Modem bini paspor sari barang kamu yang bohong kau diam. Nei, Golaghatनि सिख्लाफ्रा लाखिबा थालाङोनोलै सासुबा. गायनाङा खोथिया फुनाङा गायनायाव गायनांगौ. दखानाव. फैगोरानो ना नोङो? फैगोर आरो मालाबा उनफोराव. हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसे खास दे लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय था आं खोन्थालांगोन थांगासिनो खोन्थालांनि जेनेबा जोंहा दिनै गलाघाटनिफ्राय फैदों खाग्राबारियाव आलासि बेयाव मोनसे लाइमोन आरो माइनावनि मिटिं लानाय जादोंनो ओमफ्राय बेवहाय जोंहा लोगो फैदों आलासि फैदों आयंफोर फैदों जोंनि गामिनि मानसिफोर फैदों थ' नोंथांमोननो आं देखायलांनि लोगोफोर जोंहा थांगासिनो नै बोरायाबो मैयासो फैब्रबदों न'आव आंखौ माने लोगोफोरखौ लोगो हमहैनो होननानै बियो फैब्रबबाय आरो ग्रोबनो सुनिबार जाखाबायमोन नालाय ओमफ्राय देवबाराव फैबाय जों देवबाराव थांदो आरो ओमफ्राय नायलांदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय अनिता आइ खनानो इसे आपेल बायना लाबाय मानसिया फिसासा जाबायना गारियाव थांनायाव जालांथोंसै होनना हैबाय आं इसे खरासे Saya saling beriak. सालोंग्रायाबा अदा फिलाव नामा मिथिङा Sila mata yang macam nak pergi saya cakap beriak. खागलि साइडजों फैबानो मिथियो नामा Isi beriak lah isi sini ada sana ada left side beriak. तिनिआलिजों लेफ्ट साइड Oh. Betul. Cukup baru. तिनिआलिखौ ओं बारबोबाय तिनिआलिखौ मोनबाय ओमफ्राय लेफ्ट साइडजों Satu. दे होमबा लामायाव ओंखार दखान अ मेल्ला बाजारबो जादों खोमा Mundirau. अ मन्दिर दंबावो सिगाङाव Betul. मन्दिर मोनाखै नै तिनिआलिखौ बारबाय एसे बारदोंसो मोनदोंसो Oh. Siapa pun jenis siapa? इनोथ' जाबाय दा गारि दोननायथिं बारबोबाय Gaya sesuatu orang dah guys, bawa pasti beriak. ओइ दालांफोर मोनो नामा Dalang tulang. दालां दुलां मोना जों बेलेगथिंसो फैबाय खोमा ओइ नुदोंलै गथ' आयंखौ Fai. ओं र' Engkau jangan lupa ya, Fai. इखौ लिंना लांनि दागदाव होनांगौ नुबाय बा माथिननो मानसिफ्रा बे गंसे बाइकखौ साबेसे लांदों सानसेखौ नै गावसोरो थांनो ओंखारबाय सिनायनानै दं नोङो सोरबा सिन मोनोनो नुखौ नागिरदों सोरबा सिनायनो लाखिब्लासो हमनानै लाखिबासो ओंखाम जानो जायगा दं ना सबबो दं मुलि मोनालाय tuh Dah bos dehay hen kenapa ang mai hendak kita mini kunci sedang ke oh itin bo punya hidang mencah nanti doa không ra được Pembelai serlai. Oh, thằng lạ nó ở thằng sể. Đem bà. Bye. Bung nữa mà bà hốt bung nữa.
ओंखाम जानो थांनो नागिरो लोगोफोरानो थांनोसैनो थांनोबो मोना गावसोरानो सोरबा न'आव थांनोसै होनो सोरबा जाहानाव थांनो होनो कि हब अबाव दं इसोरसो मिथिगौ दा मायावबा सादों बाइकखौ इयावनो दोनथ'नो गलाघाटनि सिख्लाफ्रा आरोलाय गैला हा भिडिअ लादों आं उदालगुरिनि जाफैबायथ' आरो खाथिनि आं लाबाय थानो हाला ओइ नै सोरबा बिराद नायदों नोंखौ ओइनि ओं फैर मोदोम बोहैदों एसे नों एसे हामदोंना एसेल' नङासो आङो बिराद हामदों बिराद खमायबायमोन ना नोङो मारै हामदों मोजांसो बांद्राय मारै हामदों खोन्था ओंखाम जायालासिनो थायो बिदिनो गोबाव थानो हाया हराव ओंखाम जाया बिदिबा हारानोसो जायो नामा खनसेल' जायो ओंखाम उखैबाबो जाया आङो आं 5 बार जायो सानसेयाव नों मारै जायनो बांसिन जायो बेनो 5 बार 4 बार ओंखाम जायो आंबो हख'दिया बेनो 5 बार 4 बार ओंखाम जायो आंबो हख'दिया नोंखौ खोबना होआ सिख्लाखौ लोंबोना फैया आं हौवाखौ बैयाव दोननानै लोगो मोनबा हौवाफोरा गारथ'नांगौ दसे लाना थांबा फिनसै जोङो लाना थांफिनसै गारिया खालिनो थांफानोसै ना मा होनो नागिरबाय थादों नै मालाय गोदो आं थानायावबाबो होनबाबो बोथारासै आं थानाया गाज्रि जायोनो होनलायलायो दाबो गजोब्बाय गजोब्बाय ओइ अबेथिं हा दे एमपि ओइ आगैमोनना थाग्रा खथाया नांबाय हालत खराब जाजोब्बाय जोंहा आजिखालि दाख्लै 5 दिन जाबाय जोङो 5 दिन बोरै लोखि फुजायावनो 4 दिन लोखि फुजानिखौबो सानफाबावोसो रेडि खाबा बे लोखि फुजाबा डाइरेक्ट फैनांबाय जिंसिया गबाय सासे जिउ खालामो सासे आं नामा गजोब्बाय खोनाबाय जेराव थाङो बिनि सेन्देला जखायो जिउ खालामो मोनसे हासि दोनलाखि सादों बेखौ नोंनो ओरै हरबाय जिउ नङा नोंनिया जेरावखि थाङा सेन्देला माने प्रब्लेम जायो गलाघाटनि सिख्लाफ्रा दिंखियानि फागि जादोंनो नै गोरलै ओंखारनानै दानस्रांना होदोंना हरावसो जोखाबाय बे माखासेया माने बै गैखायामोन खालाजोब्बायनो सोरबा जेरावखि थाङा सेन्देल जखायो सेन्देल गखायो सेन्देल गानना फैखाबाय आं उनाव गाखाबायना भइसखौनो खोनालादां लाखिनो हानाय हिम्मत गैला नामा नै गलाघाटनि सिख्लाफ्रा लाखिबा थालाङोनोलै सोरबा गायनाङा खोथिया फुनाङा गायनायाव गायनांगौ मानसिफोरा अनिताया मबाइल चार्ज होदोंमोन ओरै लायदों फैगासिनो नै गोमोरा ओमफ्राय हौवाया दङ बैयाव तिनिआलियाव बैयाव बाइक दोननायाव आयंमोना बेग लायदों खोमा गारि लायदों थाग्रा जायगायाव बेगफोर सोहैदों गारियाव गाखोना फैसिगोन ओमफ्राय माखासे सिख्लाफ्रा माबा बान्था रानदोंनो बैयाव थांदों मिटिं जाग्रायाव हारसिं लामायाव नेनानै हिरिम्बा मन्दिर नायनो थाङोनो हिरिम्बा बाथौ थानसालि जोंना अन्थाइया हारानिफ्राय हारासो जादों खानाय बिजौआ लिलिउ मलायलायदों ने मालाय आं लामा सिनायाखै
आं लामा सिनाया र' ओमफ्राय आंबो दसे मिटिं खोनासंफाबाय बेनि उनाव दायो आयंमोन दादिमोन बासाव गाखोनो थांबाय माने गासिबो बासाव गाखोजोब्बाय दायो हिरिम्बा बाथौ थानसालि नायनो थांगोन बिसोरो ओमफ्राय जोङो सिगां खारग्रोबाय बासजों खारफानो हाखायाना ओंखायनो 40-minute letter. ओं माबा गथ'साफोरखौ मा क्लास लाबाय थादोंनो माबानि फोरोंनायनि इदि वा गाव फैखानानैबो मारै सोङो मिन्थिया बायदि क्लास लाबाय थादोंनो 10 मिनिटसो लायो जों न'आव इथिंजाय आरो इथिं थांबावनांगौ 10 मिनिटसो गिदावना जोंदों जाम्बि खोन्दां भिडिअ लालायबाय था फैनानै जोंना गलाघाटनि आलासिफोरा लाइन ओइ नै गलाघाटनि गोजा बाबा दे खुलुमबाय आं बेयाव लाना फैदो नै सिन्देल ओइयाव दोनै थिन खनायाव आयै नों थादों होनबा नैयाव हाबनाङा नों होनबा नोंबो जारलासो बे खनायाव फैया दंफैयो इयो साब्रैजों थांबोनोसै माखासेया खुलुमनो नेगासिनो सोरबा फट' भिडिअ लागासिनो जानानै सानैया हाबनो मोनला ओंखायनो जों ओरै थांसै ओंखारलांसै आं बैखौ दिन्थिदों आसरितसो माखौ नुदों देखायनो र' आं नुवाखैनो मारै फट' सेसनावबो बिदि जिरायनानै थाबा जों मारै फट' लानांगौ दालाय ओइ बिबार बारिया मोनामसुखानो मोना हिरिम्बा बाथौ थानसालिनि गेटनि खाथियाव थांनानै गिदिं खानो मोना खानो हायो दे बिबार खाबा 10,000 फाइन होननानै लिरना दोननो सिङाव आं बाबामोनखौ थां आं भिडिअ थांथारनायनिसो उन फैबाय थाबाय इयो थाबा एयाव थांसै साहा लोंखांना लानो हागोन सानैसो साहा लोंगासिनो फै
सा लोंग्रोदो सा नोंखौ सा उखैनाय नुबाय आं संख्रि सासो लोङो जोंनियाव ना मालपुवा गुदुं गुदुं सावदों नोंसोरबा मालपुवा जायोना जाया इसोर भिडिअ लानांगौरा बानायदो जानाय लोंनाय सा लोंदों सोरो देखायनो आं मावजि गोसोमनि ओइ मा नाम मोनलाय नोंना प्रसान्तआनोमोन मावजि गोसोमनि प्रसान्त आंथ' नायनोनो हाथारला ओइलाय सफैबाबो नामखौनो लास्लाबनो हाया मा सोरखौ मा बुखिदों खोनादोंसो दे आं बखियाखै मा थांदो जिउ लावथों नोंनि बाबायसो आं नोंखौ मावजि गोसोमबा ओरैबायदि फेमास जाखायो बे फिल्मा सिनायजोबखायो साबसक्राइब खालाम लोगोसे गासैबो सापर्ट खालाम माबा देरलायलांबाय सिनायनाय नङादां ना मावजि गोसोमनि फिल्म उन्दै उन्दैखौसो सिनायोना इसोरो दे देखां मोनलाय देखां हालौनानै जुबन थाबाय थांखांजोब्बाय आलासिफोरा जोंहा दासो सा लोंबाय ओमफ्राय थांसै सा लोंखांनानै ओंखारलायबाय दायो थांगोन गान्जा सक मिता लोगो हमहैनो ना मिताबो लोगो हमहैनो गान्जा सकआव MM स्ट'रावबो थांगोन फिसा मोनसे बुस्थु दाखालिनो पे खालामना दोनदों आं लायो 10-minute letter. मिता मालाय खामानि मावसो दे टाइम गैया मबाइलाव नायनो MM स्ट'राव फैनाया बन्द'सो नै टंला थांदों मालाय गुमैया मिथिंगा गुमैया दासो फैबाय दहाय लोगो मोननानै आं बेखौ बावगारबाय बेहाबो नायदो मिता लोगो मोननाय एबार आंखौ बावगारबावबायसो नोंसो फैया भिडिअ'सो लादों इसे भिडिअ'सो लादों इसे होनदों दा आब'नि दखानाव फैगोर' आरो मालाबा उनफोराव जोंना बेसेबां जायोलै गोजोना बैनारा गामियानो ओं लाना थांखानोसै ना एसे गोजानानो होनबालाय ना जिया मोजां ना इयो बारदै सिख्लाया जि मोजांखा बेयाव थांदोंमोन बिसोरो आलासिफोर फैदोंमोन फैदों होनदों भेरगावआ ओमफ्राय गाबोन नोंखौ लोगो हमहैगोन दे होनलायलायदोंमोन आंखौबो गुफुरफोरनि ओमफ्राय ब्लाउस लायदोंमोन आं लोगोफोर ब्लाउसखौ लाबाय फैबाय दिनै ओरैबायदि जाबाय माने फुंनिफ्राय ओंखाम गैया अनितायाबो बुंहरबाय दसथायावनो थांसिगोननो होननानै ओंखाम संबाय थादोंसोमोन हरखाबनो थांनोसै होननानै मैगंफोरखौ आइया संबाय ओमफ्राय पुरा दिनै सानसे ओंखाम जायालासिनो थाखाबाय साहा कापसेल' लोंदोंमोन खोमा जोङो साहाल' लोंदो ओमफ्राय बिदिनो मोनाबोबाय 4टा जालायलायदो खोमा फैनायानो ओमफ्राय लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो बाय बाय लामानिफ्राय फरायगोन थ' इस्राम सिगां न'आव खोन्थासिगोन दायो चलो जों थाबाथाय लोगोआनो गैलालै कुट्टुनि लान्जाया गिदिर जालांजोब्बाय हनै कुट्टु मेथाइ लाबोआखै कुट्टु सेस मेथाइ लाबोआखै कुट्टु
ए आइनो लांदों